हेलो फ्रेंड्स, आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे गोदान टपिकनि सायाव सावरायगोन। गुबैयै आं दिनै YouTube आरो YouTubeनिफ्राय मोननो हानाय आर्निं, मान्थलि इनकाम एबा बोसोरारि इनकामनि सायाव आङो मोननैसो खोथा बुंनो सानदों। सासे मोजां इउटिउबार जायोब्ला जों एक्चुअली बेसेबां थाखा खामायनो हायो, आं बेनि बागै नोंथांमोननो रोखा रोखा दिन्थिगोन, रोखा रोखा आं खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। एक्चुअली दिनैनि जुगाव गभर्नमेन्ट साख्रि मोननायाबो एसेबां इजि नङा। प्राइभेटआथ' बिदिनोसै। जों जुदि सासे मोजां इउटिउबार जानो हायो, प्रफेशनेल इउटिउबार जानो हायो, बेनिफ्रायबो जोङो एम्पल स्कप माने आर्निंनि एम्पल स्कप दङ। जों बेनिफ्रायबो जोङो थोजासे रां जोङो खामायनो हायो। जों जेनेरेलि मालायनि इउटिउबखौ नायनानै सम हगारो। जों जुदि गावनो एसे नाजायो, मोजाङै जुदि जों कनस्टेन्टलि जोङो बे बुस्थुखौ जोङो नाजालांबाय थायो, सानसे नङा सानसे खिन्थु जोङो बै इउटिउबनिफ्राय जोङो आर्निं मोननो हायो। आं दिनै नोंथांमोननो मेइनलि जोंनि बर'नि गेजेराव थानाय जायफ्राखि मोजां इउटिउबार, बिसोरनि मोननैसो वेबसाइटखौ नायनानै आङो नोंथांमोननो बिसोरनि मान्थलि इनकाम बा बिसोरनि इयारलि इनकामनि बागै आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना बेखौ रोखा रोखा गावनो नायनो हागोन। आं नोंथांमोननो अनलाइनाव खालामनानै दिन्थिगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। जोंनि बर'फोरनि गेजेराव 10 लाखनिख्रुइ बांसिन साबस्क्राइबार थानाय इउटिउबारनि अनजिमाया जोबोद खम। आंथ' खासेखौल'सो नागिरना मोन्दों। बेनो जाहैबाय बि बयस। नैबेनो जाहैबाय बि बयसनि हम पेज। बेखौ जोङो क्लिक खालामबा नुगोन जे बिथांनियाव दासान्दि 2.49 मिलियन साबस्क्राइबार दङ। थारमाने जों जुदि लाखाव बुङो 24,90,000 बिथांनि दासान्दि साबस्क्राइबारा। थ' जों फैदो जों बिथांनि माने मान्थलि इनकाम बा एनुवेल इनकामखौ जों नायनो नाजानोसै। बेनि थाखाय जों मा खालामनांगोन, गिबियावनो बिथांनि इउटिउब चेनेलनि लिंकखौ बा एड्रेसखौ जोङो कपि खालामनांगोन। नायदो आं बेखौ कपि खालामबाय। दानिया जोङो मोनसे वेबसाइटआव थांनांगोन। बेखौ जोङो ससियेल ब्लेड होननानै बुङो। बे ससियेल ब्लेडआव जोङो बिथांनि माने बि बयसनि जे इउटिउबनि लिंक एड्रेस, बे एड्रेसखौ जोङो कपि पेस्ट खालामना होनांगोन। बेखौ जों जुदि पेस्ट खालामनानै होयो, लगे लगे बेवहाय बिथांनि बि बयस चेनेलनि नामा बेवहाय रोखा रोखा नुजागोन। दानिया जों बेखौ क्लिक खालामनोसै। अके, क्लिक खालामब्ला एज इट इज बिथांनि गासै डिटेल्सआ बेयाव नुजाबाय। आं दहायनो बुंखादोंमोन बिथांनि इउटिउब चेनेलाव दासान्दि 2.49 मिलियन साबस्क्राइबार दङ। बिथाङा 2019आव खुलिदोंमोन इउटिउब चेनेलखौ। आरो दिनै नायदो नोंथांमोना उइदिन 4 to 5 years बिथाङा बेसेबां माने सायाव दावखोखो। थ' सासे मोजां माने इउटिउबार जायोब्लाबो, प्रफेशनेल जुदि जोङो इउटिउबार जायोबाबो, बेनिफ्राय जोङो बहुद थाखा इनकाम खालामनो हायो। जों दानिया बि बयसनि आर्निंखौ नायनोसै। गाहायाव थांबा जों नुगोन जे बिथांनि जे मान्थलि आर्निंआ होनाय दोनदों जे $372 थाङै थाङै मालाबा मेक्सिमाम माने $6,000 जाहैगोन। जुदि जोङो बे मानोना इउटिउबनि इनकामा, लोगोफोर गोसोआव लाखि, इउटिउबनि इनकामा फिक्स नङा। बे मोनसे माने सार्भिसनि बायदि सेलारिया फिक्स थायो, बेबायदि फिक्स नङा। माने डिपेन्डिं आपन अडियन्सफोरा बेसेबां नायदों, बेसेबां गोबाव नायदों, थिग बेफोरनि सायाव नायनानै इउटिउबनि माने एनुवेल बा मान्थलि इनकाम बा दैलि इनकामाबो सोलायबाय थायो। दा जों बे जाबाय बिनि रेन्ज, बिथां बि बयसनि रेन्ज माने मान्थलि आर्निं। थ' जों बे एकदम लवेस्टखौबो लाला, जों एकदम हायेस्टखौबो लाला। हमनानै लादो जोङो दानिया बेनि गेजेरनिखौ लानोसै। हमनानै ला जोङो $3,000 होननानै जोङो हमनानै लाबाय मान्थलि। थ' जुदि $3,000 जुदि बिथाङा मान्थलिबो मोनो, 3,000 USD इनटु इन्डियान नेशनेल रुपिस, माने इन्डियानि काउन्टिंआव बिनि इनकामा बेसेबां जागोन। जों जुदि बिथांनि माने मान्थलि इनकामखौ जुदि 3,000 होननानै जोङो सानो, $3,000 होननानै जों सानो। नायदो लोगोफोर, बेवहाय फैबाय 2,64,506 रुपिस। बे जाहैबाय बिथांनि माने मान्थलि इनकाम। जों खिन्थु बेनि गेजेरनिखौसो लादो जोङो। बेनिख्रुइ एसे खमबो जानो हायो, बेनिख्रुइ बाराबो जानो हायो। दा जों जुदि बिथांनि इयारलि इनकामखौ नायो, इयारलि इनकामा लिरनाय दङ
$6,700 निफ्राय थाङै थाङै मा जाहैनो हायो बियो $1,07,000 जाहैनो हायो। तो जों बेनि दहायनि बादिनो जोङो बेनि गेजेरखौ लानोसै। हमनानै ला जोङो 100 बेखौ जों 107 नंला बेखौ जों 100 खौनो हमना लानोसै। बा बेनि जोङो मिडिल माने 50 होननानै हमना लानोसै। जों माने 50K तारमाने 50,000 USD 50,000 USD जुदि जायो नायदो नोंथांमोना 50,000 USD into Indian rupees। तो इंडियन रुपीसआव जायोब्ला नायदो नोंथांमोना 44,08,444 रुपीस बे जाबाय बिथांनि एनुअल इनकाम। आं किन्तु दाबो मिडिलखौसो हमगासिनो दङ। बेनिख्रुइ सायावबो थांनो हायो बा बेनिख्रुइ एसे गाहायावबो फैनो हायो। तो बेनो जाहैबाय यूट्यूब सासे मोजां यूट्यूबारनि इनकाम। नोंथांमोना नायदो सासे मोजां जब होल्डारबाबो जोङो मैक्सिमाम सैलारि हिसाबै जोङो एप्रक्सिमेटली प्राइवेटनि खोथाया आलादा माने गभर्नमेन्टआव जोङो मैक्सिमाम जोङो माने 15 निफ्राय जोङो 20 लाख इनकाम खालामनो हायो। मोजां साख्रि माने ए ग्रेडनि साख्रि। तो बिदिनो जोङो फैदो जों दस्रा मोनसे यूट्यूबारनियाव थांबावनोसै। जोंनि बर'नि एक्ट्रेस रियानियाव थांनोसै जोङो। रिया आरबी प्रोडक्शन ना मामोन बिथांनि यूट्यूबनि नामा आरबी प्रोडक्शन करेक्ट। बे जाबाय बिथां रिया ब्रह्मनि यूट्यूब चैनल। तो बे जाबाय वेरी गुड। तो बेनि जोङो लिंकखौ थिक बेबायदिनो कपि खालामनोसै। कपि खालामनानै थिक बेयावनो जोङो ससियेल ब्लेडआव आरो थांबावनोसै। थांनानै बेवहाय जोङो बिथांनि लिंकखौ जोङो बेयाव कपि पेस्ट खालामना होनोसै। लगे लगे बेवहाय आरबी फिल्म प्रोडक्शन होननानै फैबाय। बेखौ जों आरोबाव क्लिक खालामनोसै। दा बिथांनि साबस्क्राइबारा मटा मटि 8,49,000 जानानै दङ। बिथाङाबो 2012आवनो खुलिदोंमोन अबयसे गोबावनो जाबाय। दा बिथांनि इनकामखौ जों जुदि नायो बिथांनि इनकामा आरो साबसिनबावसो। बिथांनि इनकामा जाहैबाय मिनिमामा जों होनाय दङ मान्थलि इनकामा जाहैबाय 692 माने डलार निफ्राय मैक्सिमाम जाहैनो हायो बिथांनिया 11,000। तो बेनि गेजेरावबो जों जुदि बेनि गेजेरखौ जों जुदि लायो मटा मटि जों हमनानै लादो 5,000 को हमनो हायो बा $5,000 5,000 जुदि डलार जायोबा नोंथांमोना नुगोन बेखौ कन्भार्ट खालामबानो जाहैबाय बिथाङा मान्थलि मटा मटि फैसा मोनो बिथाङा 4,40,844 रुपीस। तो बेनो जाहैबाय बिथांनि मान्थलि इनकाम। जों किन्तु मिडिलखौसो हमदों। मैक्सिमाम जायोब्ला बेनिख्रुइ डाबल जाहैगोन। थिक बिथांनिखौबो डेइलि इनकामखौ नोंथाङा नायदो। डेइलि इनकाम मैयानि इनकामखौ जों नायनोसै बिथांनि इनकामाबो। तो बिथांनियाबो 21 निफ्राय लानानै $340 नि गेजेराव थाहैगोन। बा जों जुदि बेनि खावसेखौ हमो 150 एप्रक्सिमेटली माने सानैजों मटा मटि समान इनकाम खालामो बिथांमोना। तो लोगोफोर नोंथांमोना गावनि मेगनजोंनो नुबाय जे सासे मोजां यूट्यूबार जायोब्ला जोंनि एनुअल इनकाम बा जोंनि मान्थलि इनकामा माबायदि जागोन। 50,000 60,000 जों जुदि मोजाङै बोसोरसे बोसोरनै खामानि मावब्लानो जोङो बे 50-60,000 को जोङो माने मान्थलि वाइज हिसाबै जों बेखौ जागायनो हायो। जेब्ला नोङो नोंनि अडियेन्सआ बारलांबाय थागोन नोंनि माने साबस्क्राइबारा बारलांबाय थागोन नोंनि भिडिअनि कन्टेन्टआबो बांलांबाय थागोन आल्टिमेटलि नोंनि बै जे मान्थलि इनकाम बा जोंनि इयारलि इनकाम बे इयारलि इनकामाबो माने बांलांबाय थागोन। दिनैनि जुगाव जों यूट्यूबखौ मोनसे साख्रि महरै जोङो एक्चुअली आजावना लानो हायो। जों जेरै साख्रिफोराव फुंनिफ्राय जोङो बेलासियालागै जों खामानि मावो थिग बेबायदिनो जों जुदि यूट्यूबावबो मोजाङै जों जुदि बेबायदि फुल्लि जों जुदि टाइम होनो हायो जों जुदि बेनिफ्रायबो जोङो माबा मोनसे मोजां जोङो आर्निं मोननो हागोन। यूट्यूबखौ जोङो माने इउसलेस होननानै दासान। यूट्यूबनिफ्राय गोबां मानसिया थाखा खामायगासिनो दङ। नों आंहाथ' जों जास्ट इउजार जों मालायनि यूट्यूबखौ नायो नाथाय जों नायनायनिफ्रायनो बिथांमोना किन्तु फैसा मोनगासिनो दोङो। तो दिनै बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना मोनथिजोब्बाय संसाराव मा सोलिगासिनो दङ यूट्यूबजों मानसिफ्रा माबोरै थाखा खामायगासिनो दङ।